आरो प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनै जिखिनि जुजिनायनि मुङाव दिनै जोङो सेन्ट्रेल सरकार स्टेट सरकारजों जि जोङो एग्रिमेन्ट खालामनानै जों सुक्ति खालामनानै जि पेकेज मोन्दों बेखौ गथि गथि बाहायगोन। प्रमद बर' फैनाय लोगो लोगो जों जेसेबां रड्सफोर दङ बेफोरखौ दिनै वाइडेनिं खालामनाय जादों। गिबियावनो गासै बिटिआरबासि आइ आफा रायजो राजा बिथांमोननिसिम फैबाय थानाय दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै दाख्लि 25 तारिख सेप्टेम्बराव रौतायाव बिपिएफनि आइजो गांखंनि जि जेनेरेल मिटिं जादोंमोन बेवहाय बारग' मन्त्रि रेहन दैमारि आरो बिपिएफनि आइजो गांखंनि आफादगिरि रुद्रमाया देबि लेम्बु ना देबि बिथांमोना जिखिनि जोंनि मानाव गेदेर अनारेबल बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो जोंनि इउपिपिएलखौ जिखिनि बाथ्रा बुंदोंमोन बिनि खेंफोरथिखौ आं होनो नागिरदों। थ' बेवहाय रेहन दैमारिया बुंदों प्रमदआ सासे दुर्बल लोरबां बिटिआरनि चिफ होननानै, आरो रुद्र माया बिथाङा बुंदों बिथांनि अनजालि बिसि पारुल बिथाङा जिखिनि रायजो राजानो प्रतिश्रुति होदोंमोन मावफुंनो हायाखै होननानै। दा आं बिनि खेंफोरथिखौ क्लियार होनो नागिरो। जुदि हाग्रामा महिलारिया जुदि हक्तिहालि मोनबा बेयो 17 जन देरहानानै मानो सरकार दानो हायासै, आरो बे 17 जन एमसिएलएखौ बिथाङा मानो दिनै हमथानानै लाखिनो हायासै, बिथाङा दिनै मानो फैयै फैयै 10-12तायाव मानो थाफैनो गोनां जाखो, आरो बिथांमोना गले गले बुंसेयावबो एमएलए इलेक्सननि उनाव जों फैसिगोन, बेनि उनाव जों प्रमद बर'नि सरकारखौ सिमफायगोन, दिनै मानो सिमफायनो हायाखिसै। बिथाङा जेननानै गावनि 3 एमएलएखौ बिजेपिनो लांना समजायना होनानै नोंथांमोना लोगो नांनानै खामानि मावदो होननानै मानो समजायनो गोनां जाखो, बेनि खेंफोरथिखौ बिथाङा होथों। आरो मानाव गेदेर बारग' मन्त्रि रेहन दैमारि आदा बिथाङा दिनै रिप्लाइ होथों। बिथाङा जि 10-15 बोसोर एमएलए जाबाय, आसामनि मिनिस्टार जाबाय, पिएचसिनि मिनिस्टार जाबाय, अदालगुरियाव गिदिर गिदिर टेंकि थिकानि नामावहाय दिनै लोंग्रा दै जगायनाय टेंकि दङ, नाथाय गरदसे दै लोंहोनो हायाखिसै। दिनै जों बिटिआर सरकारा गोबां ओनसोलावहाय हाग्रा ओनसोलानो होन जोंनि सिभिल ओनसोलानो होन दिनै जे मिशननि जुगिदि दै लोंनाय जि मिशन बेखौ मावफुंगासिनो दङ। थ' बिनि खेंफोरथिखौ बिथाङा होथों। आरो बिथांमोना थगायबाय थायो रायजो राजाखौ। बिथांमोना आं बिथांमोनखौ हाग्रामा महिलारियानो होन रेहन दैमारि बिथाङानो होन रेसपेक्ट होयो। बर' माहारिनि लोगोसे बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जि खौसे जुजिनायजों 1135 जन बर'नि बिर जोहोलाव जोहोलावजोनि मुंख्लंजों बिथांमोना आराम भाबे एमएलए जानो हादोंमोन। रायजो राजा बिथांमोनखौ आखाइ हमना बोना लाबोनानै मिनिस्टार बानायदोंमोन, एमएलए बानायदोंमोन। आरो जोङो फारसेथिं जि आथिखालाव इउपिपिएल दोलोआव दङ गासै दैदेनगिरि बिथांमोना आलादा बड'लेण्डनि मुङाव सोमावसारबाय थादोंमोन, आरो बिथांमोना बड'लेण्ड हेंथा खामै खामै राजनिति खालामबाय थादोंमोन। आरो बै समावहाय अपोजिसन गैयैलाय बिथांमोना सान्ति भाबे 3 गाहाम मिनिस्टार जानानै मोननानै बिथांमोना जि बिटिआर सुक्तिनि बिटिसि सुक्तिनि जुगिदि जि पेकेज फैदोंमोन, थाखा फैसा फैदोंमोन, 3 गाहाम मन्त्रि मोनदोंमोन, बिथांमोना ग्रोम ग्रोम उपभोग खालामनो हादोंमोन। नाथाय जों इउपिपिएलआ दिनै राजनितिकआव फैनाय लोगो लोगो बिथांमोना दिनै जेनफैबाय। आरो जि बिटिआर सुक्ति जाबाय बेजों बर' रायजो राजा जे हाथियार दैनानै सोमावसारनाय, डेम'क्रेटिक भाबै सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामनानै जि बर'नि आफादफोर दिनै सोमावसारनाय बिनि जुगिदि बिटिआर सुक्ति जाबाय। आरो बे सुक्तिनि मोनफानि उनाव मोनफा दिनै दफा मावफुंजागासिनो दङ। आरो जोङो जि केन्द्र सरकार रायजो सरकारजों जि एलाइन हिसाबै जों खामानि मावदों, दिनै सुन्दर भाबै मोजाङै गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ। जों दिनै रायजो सभा सासे एमपि हिसाबै जों मोनबाय रोनगोरा बिथांखौ। आरो बेबायदिनो जों 7 जन दिनैनि तारिखाव एमएलए दङ। आरो दिनैनि तारिखाव जोङो 12 जननिफ्राय जोङो देरहा दिनै 14 जन जोंहा एमसिएलए जोङो दङ। आरो 3 जोंहा नमिनेसन दङ, 17 जन जों दङ। आरो दिनैनि तारिखाव जोङो गोसो होयोब्ला बिपिएफनिफ्राय 2-3 लाबोनानै 4 लाबोनानै जों सरकारबो दानो हायो। नाथाय जों बेखौ खालामथ'नो लुबैयाखै। जोङो फैबाय थानाय समफोरावहाय जों खामानि मावलांबाय थागोन, बिनि थाखाय मिशन रनसायदों। जोङो नुदों दिनै प्रमद बर'आ जुदि दुरबल मोनबा दिनै मानो नैबे मोजां आसनि जायफोरखौ बिथांमोना ग्रोम ग्रोम 15 बोसोर 17 बोसोर सरकार दानाय समावबो
बर' माहारिनि थाखाय मोनसे मिशन भिजन जेबो गैयामोन हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो बड'लेण्ड केनेকৈ हब মই জানো UPSC आमी कोचिं दिबा লাগিব आईएएस अफिसार बनाबा লাগিব बिथाङा ओरैनो जास्ट मिडियायाव बखिलाबायो नाथाय प्रेक्टिकल बिथाङा मावाखैमोन दिनै प्रमद बर' बिथाङा फैनानै दिनै सुपार 50 मिशन लादों दिनै मोनफ्रोमबो जि सेन्ट्रेल सरकारनिफ्राय जे पेकेज लाबोगोन बेखौ जाहाथे गदसेबो जाहाथे फेलें थाङा जासे गथि गथि बाहायनो हायो बिनि थाखाय गासै मिशन रनसायदों इडुकेशननि थाखाय मिशन रनसायदों सेरिकालचारनि थाखाय मिशन रनसायदों पिक मिशननि थाखाय मिशन रनसायदों बेबायदिनो जोंहा गोबांथार मिशन दिनै बड'लेण्ड वेलफेयार मिशन बेफोरखौ रनसायनानै खामानि मावगासिनो दङ आरो प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनै जिखिनि जुजिनायनि मुङाव दिनै जोङो सेन्ट्रेल सरकार स्टेट सरकारजों जि जोङो एग्रिमेन्ट खालामनानै जों सुक्ति खालामनानै जि पेकेज मोनदों बेखौ गथि गथि बाहायगोन बेनि थाखाय मोजां मोजां मिशन रनसायदों थांनाय समफोरावहाय हाग्रामा महिलारि बिथांनि जि भारत सरकारनि जि केक रिपर्ट बेफोरावनो जों नुयो ब्रिटेनिया बिस्कुट दाना मोनसेनि नामावहाय माने थाइथाम थाइब्रै औवा फुलुका थसेनि दामाव बिदिनो 250 300 आरो बेबायदिनो जोङो बै समावहाय जि क'क्राझार उदालगुरि राइड जादोंमोन बै समावहाय रायजो राजानो जि आबाद मावना होनो जि ट्रेक्टर फैदोंमोन बेफोरखौ बाइकनि नाम्बार होनानै करापसन खालामनाय बेफोरखौ जों नुनो मोन्दों MGN रेगा मिशन बेफोरो जेबो साक्सेस जायाखैमोन दिनै प्रमद बर' फैनाय लोगो लोगो जों जेसेबां र'ड्सफोर दङ बेफोरखौ दिनै वाइडेनिं खालामनाय जादों नोंथांमोना मिथिगौ थांनाय BTC इलेक्शन जोबनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो समाजाव 10 कोटि होनानै गुड इल मिशन खामानि मावदों आरो बिथाङा दिनै जिखिनि गावनि डिपार्टमेन्ट्स बा गुबुन गुबुन EMनि डिपार्टमेन्ट्स बेफोरखौ मिशन रनसायनानै जिखिनि थाखा फैसा दङ गथि गथि बाहायनानै जाहाथे थांनाय समफोरावहाय BPFआ जेरै माने जानला मानला बिथांमोना पार्सेन्ट लानानै मोनसे खामानिखौनो साब्रै साबानो होदोंमोन ना बेबायदिनो सिलायनाय नांलायनाय जों नुदोंमोन आरो बिथांखौ माने जोंथ' उदालगुरि हिसाबै जोंनि उदालगुरिनि ठेकेदारफोरा दिनै नैबे 10 बोसोरावहाय बिथांखौ फ्राय लोगो मोना होननाय जों खोनायोमोन मालाबा सिलिगुरियाव खारखुमानानै बिलखौ होयो मालाबा दिल्लीयाव खारखुमानानै होयो बेबायदि बिथांमोननि बेबायदि आखलनि थाखायनो फैयै फैयै बिथांमोना जेनफैबाय नाथाय दहाय मानगिरि आफादगिरि बुंनाय बायदि बे थायै थायै जोबखांनाय जि खांखिनि जानाय गया आरो बे फिथाइ थायफिननो रोंखानाय नंला बे बाथ्राया सैथो आरो BPFआ दिनै फैयै फैयै बिथांमोना जोबस्रांलांनो हमगासिनो दङ आरो जोबस्रांलांसिगोन दिनै साम रुद्रमाया लिम्बु बिथाङा दिनै बर'नि जुजिनाय जोंनि राजनैतिक थासारि बेखौ जेबो बुजिया बिथाङा बुंदों जोंनि थांनाय समफोरावहाय बिदि माने महिलाफोरनि साधारन हबायानो जायाखैमोननो दिनै जों UPPLआ दिनै कनस्टिटिउसन बानायनानै जोङो दिनै जोंनि मोनफ्रोमबो विंसनि मिटिं लादों बेफोरखौनो नुनानै बिथांमोना फिन पावारा फैफिननो हायो खोमा साननानै बेफोर मिटिं दावथिंखौ बिथांमोना लादों नाथाय बेयो मालाबाबो जाफुंनाय नंखोलिया मानोना जि जोंनि गोलाव जुजिनानै फैनाय बर'नि माहारियारि आफादफोर फरायसा आफादानो होन हाथियार दिनै सोमावसारनायानो होन जोंहा जि बिटिआर सुक्तिनि थाखाय मावफुंनो गोनां बे खामानियावसो जों दिनै मुखुब जों फैबाय थानाय समाव जि नैबे ओनसोलावहाय बिटिआर ओनसोलाव बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै जोङो बिटिआर खौ जों मोजाङै दाफुंनायजों लोगोसे दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ जोङो संकसनिफ्राय जोङो जि लखिमपुरनि जोङो सिमलुगुरिसिम जि जों सेपारेट स्टेट प्लान लानानै दिनै बिटिआर सुक्तिखौ रुपायन खालामनो नागिरदों बिनि थाखायसो जोङो दिनै जिखिनि मिशन भिजन दङ जिखिनि दफाफोर मावफुंनो गोनां बेयावसो मुखुब दङ दिनै जोंहा रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ बिथांखौबो हगारनायनि मिशन बेखौ खालामबाय थादों खामानिखौ मावफुंबाय थादों जोङो मिजिंथिदों बिथांखौबो सानसे समाव जोङो दिनै UPPLआनो बख'नानै निस्सय बिथांखौ सासे मोजां राजनितिक मासियाव फज'गोन मालाबा MPबो बानायनो हागौ जों बिथांखौ मालाबा जोङो MLAबो बानायनो हागौ मन्त्रिबो बानायनो हागौ निस्सय बेखौ जोंहा भारत सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार लोगोसे आसाम सरकार जयै सानगासिनो दङ जों बेबायदि गेदेर गेदेर खामानि मावनायसो सिमां नुदों जों बावैसोनो जि 60टा समस्ति जानो गोनां बेबो जाफुंगोन आरो दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ डिसिप्लिन भाबै मावफुंनो मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL हान्जाया बिटिआरआव जिमानखिनि साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै आसुनिफ्राय लानानै बिटिआर सुक्तिनि जि दफाफोरनिफ्राय लानानै बेफोरखौ मावफुंनायनि थाखायसो दिनै मिशन रनसायबाय थादों मानोना जों 17 बोसोराव बेबायदि मिशन रनसायनानै खामानि मावनाय जों नुवाखैमोन बिथांमोना जि बर' माहारिनि लुबैनाय बे ओनसोलनि गुबुन गुबुन बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जि लुबैनाय
आलादा बड'लेण्डनि थाखाय गुबुन गुबुन जाथियाबो जोंखौ मदद खालामनानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन जयेन्ट एक्सनफोराव खामानि मावदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सुक्ति जानायनि उनावनो बेखौनो जोबथा साननानै बड'लेण्ड नहय बड'लेण्ड नापाय बिटिआर सुक्ति नहय बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय दिनै बिथाङा बेफोर सुक्तिखौबो जों खालामनो हाबाय बिथांनि बाथ्राया दिनै नंखाय होननानै फोरमान जाबाय बिथाङा पावाराव फैफिनगोन होनदोंमोन बेयावबो फैफिननो हायाखिसै एमएलए इलेक्शननि उनाव बिथांमोना फैफिनगोन होनदोंमोन बेखौ मोनासै एमपि राज्यसभा एमपिखौ बिथांमोना बिदोंमोन बेखौबो मोनासै नाथाय बिथांमोना दिनै खारै खारै सोरबा बिस जानो हमदों सोरबा जोंनि इउपिपिएलआव फैनो हमदों बेखायनो आं रेहन दैमारि बिथांखौ बिथांखौ आं खावलायो बिथाङा फैबाय थानाय समावहाय जुदि राजनितिक फिउचारखौ जुदि सानबावदोंबा दिनै बिटिआर सुक्तिखौ मदद खालामनानै बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोंनि इउपिपिएलआव मदद होनानै खामानि मावफैथों अब्लासो बिथांनि राजनितिक फिउचारा सुरक्षित जागोन होननानै आं सानदों नङाब्ला बिथाङा जुदि हक्तिहालि मोनबा एमएलएआव मानो देरहायाखिसै बिथांमोना एमसिएलआव मानो देरहायाखिसै आरो फैबाय थानायावहाय जोङो बेवहाय बाइ इलेक्सन फाथिगोन बेयावबो बिथांमोना रेडि जाथों देरहायो नामा जोङो थांनाय कक्लाबारियाव बिथांमोना देरहागोन होनदोंमोन बेयावबोथ' देरहायासै मन्टु बर' बिथाङा दिनै 35,000नि बारा भट लानानै देरहाबाय बिथांमोना 8,000 9,000आवनो थानांगौ जाहैबाय बेफोरनो दिनै प्रेक्टिकेल मोनफ्रोमबो खामानियाव मोनफ्रोमबो इलेक्सनाव दिनै बेयो फोरमान बेखायनो दिनै बिथांमोननि जि गोब्रामनाय सिमां नुनाय बिनिफ्राय गोजानाव थानानै गासै आइ आफा रायजो राजा दिनै जि गोलाव जुजिनानै दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै जि एनडिएफबिनि गोबां हानजायानो होन जयेन्ट एक्सनानो होन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गासै माहारियारि आफाद दिनै प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल हानजाखौनो बिटिआरआव मदद खालामनानै जोंनि बिटिआर सुक्तिनि जि दफा बेखौ जोङो आबुङै मावफुंनानै मावबाय थादों जोङो दिनै मोनफ्रोमबो इउपिपिएलनि उइंसफोरा दिनै जिरायनानै थायाखै जोङो मिशन भिजन रनसायनानै खामानि मावदों आरो जों दिनै सोरबा हाग्रामा महिलारि फैयो बेखौ जों सानाखै जोङो दिनै बे बिटिआर ओनसोलाव जोङो क्वालिटि पलिटिक्स फैबाय थानाय समाव गुनगत राजनितिक खालामनोसो जोङो दिनै प्रिपेयार जानानै दङ दा बेखायनो आं रेहन दैमारि बिथांखौ खावलायदों नोंथाङा राजनितिक नोंथांनि फिउचारखौ जुदि सानदोंब्ला इउपिपिएलआव थाबैनो जयेन जानांगौ जों वेलकाम खालामगोन थेंक इउ फैगोन दुर्गा फुजानि मुङाव जोंनि ओनसोलनि गासै समाजारि रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम अनसायनाय थाग्रोबाय आसा खालामबाय बे फोरबोनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव सान्थिया अराय जोरगोन खौसेथिया अराय जोरगोन जों गासैबो धोरोमारि गासैबो सुबुङानो खौसेयै थांनानै थानो हानाय गोहोखौ इसोरा जोंनो हरगोन आं बेखौ इसोरनि खाथियाव आरज खालामनाय जाबाय दिनै नैबे मेलनि गेजेरजों फंसे खोथाखौ बुंनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायना लाबोनाय जादों साननैसो सिगाङाव जोंनि अदालगुरि समस्तिनि बारग' एमएलए आसाम सरकारनि बारग' मन्त्रि रेहन दैमारिनि बुंनायनि सायाव फंनैसो खेंफोरथि होनो थाखाय जोङो आवगायनाय जाबाय बिथाङा बुंदों प्रमद बर'आ जोबोद दुर्बल दैदेनगिरि सिट आरो बिथांनि दारा जोंनि ओनसोलाव जेबो मुलाम्फा जायाखै होननानै बिथाङा बुंदों आं बेखिनि खोथाखौ गोख्रोङै बुंनो नागिरो बिथांनि जि बुंनाय बे रावा हाग्रामादों कम्पेयार खालामनानै 17 बोसोर आरो 2 बोसोरजों कम्पेयार खालामनानै माबोरैहाय प्रमद बर'खौ दुर्बल होननानै बुंनो हाखो बिथाङा खारन 17 बोसोराव जेराव जेबो जायाखै जेबो मावनो हायाखै नाथाय प्रमद बर'आ दिनै 2 बोसोरनि गेजेराव कम्पेयार खालामना नायोबा बिथांमोननि 17 बोसोरनिख्रुइ इकुइभेलेन्टनिख्रुइबो बारा बांसिन खामानि मावनो हादों रायजो राजाया अनसायदों दिनैनि दिनाव आरो बेनिखायनो जों बुंगोन दे प्रमद बर'आ दुर्बल दैदेनगिरि नङा बिथाङा गोख्रोङै दैदेनदों जायफोर खामानिखौ बिथाङा मावदों दिनै बे 17 बोसोराव गुलाय गुजाय खालामना गालांनाय बे हाग्रामानि दैदेननाय बे माने मोनसे खामानि मोजाङै मावनो रोङिखौ दिनै प्रमद बर'आ गासैखौबो सिरिबाङै खालामनो थांनायाव एसे गोबाव जादों बे नंगौ नाथाय बियो दे प्रमद बर'आ दुर्बल बेखौ फोरमाया हाग्रामा बे 17 बोसोराव जेरै गुलाय गुजाय लेथ्रा फेथ्रा खालामना गालांनायखौ साफा सुफा खालामनानै दिनै एसे सम नांदों नाथाय दिनै जिखिनि मावनांगौ बियो गासैखौबो मावखांजोब्बाय फैगोन दिनाव जोंनि ओनसोलाव जौगानाय जोंनि ओनसोलनि खौसेथिनि थाखाय गोबां खामानि मावनो हादों बे जोङो बेखौ मोननो थाखाय थांगासिनो दङ दा बे हिसाबै जों फोथायो प्रमद बर'आ हाग्रामानिख्रुइ बहुतखिन गोहोगोरा शक्तिशालि मोजांसिन खामानि मावनो हाग्रा दैदेनगिरि दा बिथाङा बुंदों हाग्रामाया फैफिनगोन होननानै बे बाथ्राया हाग्रामाया सिब जाफिनगोन होननाय आसाया बिथांमोननिया गय खांखिनि नांनायखौ हासार होनानै जेसेबांखिनि हासार होब्लाबो बे गय खांखिनिया मालाबाबो फिथाइ थाया
हाग्रामानि अबस्थाया दिनै बेबायदि हाग्रामाखौ जेसेबांखि माने बिटिसिनि सिफ जागोन होननानै बुङा नाथाय बियो मालाबाबो बिथाङा सिफ जानो हानायनि कुनु गोहो गैला खारन बिथांनि दिनैनि गोहोआ सानफा एफा हाजार माने खमायलांगासिनोसो दङ कुनु बायदि हाग्रामाया फैगोन दिनाव बिटिसिनि सिफ जाफिनगोन बेखौ माने माब्लाबाबो जोङो बुंनो हाया खारन बिथांनि जिखिनि मावनाय 71 बोसोराव दुर्बल खामानि मावनायनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा साधारन रायजो राजायाल' हाग्रामाखौ गाज्रि मोनाखै गावनिनो देरहाखानाय एमसिएलए फोरानो दिनै हाग्रामाखौ नागार खारदों बिनिफ्राय मा बुजियो हाग्रामाया जुदि इसिबां गोख्रों नेतृत्व होनो हायोमोनब्ला गावनिफ्राय साबा एमसिएलएआ मानो गावखौ नागारना खारखो बेनिफ्राय मा बुजियो बे गतिके हाग्रामाया दुर्बल कुनु दिना हाग्रामाया बिटिसिनि सिफ जाफिननो हानायनि आरो गोहो गैला बे गतिके दिनैनि दिनाव जुदि खसाके 15-20 बोसोर जुदि सिफ जानांगौ होननानै बुंब्ला प्रमोद बर'नि जिखिनि भिजन जिखिनि मास्टार प्लेन लाना खामानि मावदों बेखौ रायजो राजाफोरा दिनै एसे बुजिदों बहुत बुजिदों बे गतिके जोङो आसा खालामदों प्रमोद बर'आ जोंनि ओनसोलनि गोख्रों सासे सिफ जानानै गोबां गोलाव सम माने सरकार सालायनो हागोन होननानै जों फोथायो